हेल' लोगोफोर आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बयखौबो आंनि गोसो गोरबोजों बरायग्रोनाय थालायबाय आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ आंबो दासान्दि मोजाङैनो दङ ओमफ्राय लोगोफोर जोंहा आइया दिनै माने दिकेजुलियाव थांनो नागिरदों आरोना लोगोफोर जोंहा माने बाबानि फंबायनि बिहामजोनि बिफाया गैलामोन ना दा बेनिनो सारादु जानो थांनो नागिरदों आरोना लोगोफोर ओमफ्राय दायो आइमोना गारि नेगासिनो आरोना नै गामिनिफ्रायबो आइ फैबावगोन ओमफ्राय एसे मानसिफोर दंबावो आरोना बिसोरो ज' नेगासिनो दायो आइमोना ओंखारलांसिगोन ओमफ्राय मामिया आइजों दंहैयोमोन आरोना मामि उन्दैया लादोंमोन ओमफ्राय बेयावनो आङो फैनानै थाब न'खौनो सिबनानै लाखानोसैलै साननानै मामिखौ ओजोंहाय मामि बिब' गिदिरा लानायखाय न'खौनो थाब सिबफैबाय आरोना आङो लोगोफोर स' नोंथांमोना सोर आंनि भिडिअ नायनो मोजां मोनो दिनैनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय लोगोफोर आं दायो भिडिअखौ स्टार्ट खालामसै सुनसैलाय एबाराव दहाय जिखौ सोमग्रोखादो आङो बिनि उनावसो न'खौ सिबदां जिखौ सोमखानानै दायो सुनोसैलाय थाब सुग्रोनोसै र' थफ्लायासो सौफैलायबाय नै जि सुनो नागिरनाया खामफ्लाय बखालायनाया बिफानोसो हैसां हजोंहाय दंहैयोमोन लामायाव बिहैयोमोन जों आं जि सुनाय नों बाबाजों थागोन आं जि सुग्रोनो दे बिफानो हैसां दा थांनायखौ नुबा गाबगोन नालाय ओंखायनो दोनफैखाबाय जोङो कफि एवदों नै ओमफ्राय माजों संगोन बियो माबा ओंखाम एवनायसोलाय ओंख्रियानो जोंना दिनै गाजर फुलकफि ओंखाम भाजा एवदों ओंखाम भाजासो जागोन जोंहा दिनै फुङाव बिदि जाबाय जोंना ओंखामा जानोसै फिसाया ओंखाम गाबख्रावगासिनो आंना फिसा स्राय जालायबाय नै सुस्रांग्रोनोसैलाय लोगोफोर सुग्रोनोसै खामफ्लाय लालायनानै थोरसि सुखायो आङो सुग्रानि र' दानस्रांजोबखांबाय आङो लोगोफोर नै भिडिअ लाबाय थायासै उखा हाखु दाखु दानस्रांबाय ओइथिंबो ओइथिं दानस्रांखांजोब्बाय नै ओमफ्राय हाखौ समान खालामबावनांगौ दङ नै गैला एबाराव जायफ्राया नै गाहरजोब्बाय आं इथिं दायो एसे हाखौ सिबसै समान खालामसै मान जाबाय ओमफ्राय बाथौखौ दायो लिरसै दुगैखांबा फुनांगौ रुगुङाव ओमफ्राय बिबार लायनोसै दखानाव जाबाय दायो बेखौ दानस्रिखांजोब्बाय बेखौ एसे फोसाबसैलाय र' गाहायनिखौ भिडिअ लाबाय थायासै आङो दानस्रांनायफोरखौ हाखु दाखु दानस्रांलाबायबाय मामिखौ बिब'नोसो होदों नालाय आं दायो दुगैनानै लानोसै आरोना लोगोफोर ओमफ्राय ओरैबायदि एम्फौ सुमुमोन मानलुजोब्बाय आरोना ओमफ्राय ओंखायनो दुगैनोसै ओमफ्राय दुगैखांनानै दायो बाथौखौ फुनो सोलाबा फुनोसै नङाबा दा बेलासियाव फुनोसै आरोना ओमफ्राय दायो दखानावबो बाजाराव आङो दिनै फुल लायगोन आरोना गायनो थाखाय ओमफ्राय बेखायनो आङो दुगैनोसै हास्लाबा मन्दिरखौ फुनो दायो ओमफ्राय हास्लाबाबा दा बेलासियाव फुनोसै आरोना लोगोफोर ओमफ्राय जोङो हाबाबो जाहैगोन आरोना ओमफ्राय आं हाबा जाहैनाय ब्लगखौ बेलेग आलदा बानायगोन आरोना लोगोफोर ओमफ्राय जों दायो फैथ' थांनाय जायो दा थांबा नुसिगोन आरोना आं दायो दुगैनानै लाग्रोनोसै लोगोफोर मामिखौबो थुखैगोन मामिया ओमफ्राय बाबाजों गेलेदों आरोना बायह्रायाव आङो हायावनो गेलेहोबाय ओमफ्राय बेखौ थुखैखासिगोन नालाय आङो एसे गेलेथोंसै होननानै बे बाबाया नायगासिनो आरोना ओमफ्राय आं दुगैनोसै मामिखौबो थुखैनोसै बाथौखौ ओमफ्राय लिरनो मोनासै आरोना बै रुगुंखौ फुनो मोनासै दायो फुफैनोसै आरोना लोगोफोर नै हाग्राखौल' साफा खालामबाय आङो सिबबायल' ओमफ्राय दायो फुनोसै बिबार गायनोसै आरोना बेलासियाव जोङो दायो बाजाराव बिबार लायग्रोनोसै ओमफ्राय गेन्द्राया गारि सुनो थांदों आरोना ओमफ्राय आं बावनो देलायनानै थानोसै ओमफ्राय बिबार लायखांबाथाय ओमफ्राय आथिमंगल जानो थांसै आरोना आथिमंगल जानाय थांनायखौ मोनसे ब्लग बेलेग माने आलदा बानायसै आङो लोगोफोर नैबे जबाया दंखायो दे बेसेबां जागोन 10 थाबा ओमफ्राय कालारा गोजायाबो गैया जों दायो हाबायाव थांसै आरोना लोगोफोर नै हाबायाव होनो थाखाय गिफ्ट लाबाय आरोना हाबालायनो आथिमंगलसो आरोना लोगोफोर न'निनो खुरमा जायो ओमफ्राय ओजों जोंहानि गामि खाथियावनो आरोना बारा गोजान नङा जों दायो हाबायाव थांसै लोगोफोर आंहा मैया फुलखौनो गायफैनो मोनाखै लोगोफोर मैया फैनायानो एसे बेलासि फैदों आरो ओमफ्राय हास्लाबगौमोन गायनो ओमफ्राय जि खर' सानानै गायफैनो हायासै आङो माया जायो 10थाल' नांगौ अन्थाइ नांगौ जागोन दे अन्थाइ होनांगौथ' आरो दै होबा
होमबाना स्र' स्र' जायो नै गैया हाखौ नै बिथिं फुल गायनो थाखाय फुङावनो रेडि खालामखाबाय आङो लोगोफोर हाफोरखौ लखबजोबनानै हाफोरखौ आराम बानायनानै लाबाय ओमफ्राय गेन्द्राया एसे थाबावनायफोरखौ एरख'दों आरोना नै लोगोफोर आं एरख'खांखाबायमोन ओमफ्राय हाया जि गोरा गोराना एसे दंबावोमोन ओमफ्राय आंहा बायजानो गिनानै एरख'वाखैमोन आरोना ओमफ्राय गेन्द्राया एरख'नानै होजोब्बाय नै लोगोफोर फिसाजोआबो बिदि बानायनायाव होनबाय थायोलै लोगोफोर ओमफ्राय नै बिथिंजाय बिफामोनाबो ओंखाम जाखांनानै स्कुलाव थांजोब्बाय ओमफ्राय बाबाया थाङाखै आरोना दिनै ओमफ्राय बाबानो होथ'नानै एसे खामानि मावबाय आरोना नै लोगोफोर आङो एसे माराम जाजोब्बायमोन नालाय एसे फुबाय आं हाखु दाखुनो ओमफ्राय मामिया ओरैजाय साइडथिं बाबाजों गेलेगासिनो आरोना लोगोफोर हाद्रि बारियावनो गेलेथोंसै दायो थुखैनोसै होननानै आंबो गेलेहोखाबाय ओमफ्राय दल'ल' थाथोंसै होननानै हाद्रियाव गेलेहोबाय आरो ओमफ्राय बाबाया नायगासिनोमोन आरोना ओमफ्राय आंबो थुखैनोसै दसे गेलेबाव दुगैनोसै ओमफ्राय आंबो दुगैयाखै दायो दुगैनोसै मामियाबो हाद्रि जाजोब्बाय नै सब हाद्रि उन्दुसिगोन बियो आं एसे रेडि जागोनसै आंबो दुगैनोसै मानोसै दायो मामिबो आंबो दुगैखांबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय मामिया उन्दुलांबाय आरोना ओमफ्राय दायो बाबाया दाउ बयलार लायनो नागिरदों ओमफ्राय दायो जों बाबाजों साहा लोंग्रोनोसै आरोना ओमफ्राय बाथौखौ फुनो मोनाखैमोन दायो दुगैखांबाय आं बाथौनि खिनिखौ फुफैबावनोसै आरोना मामि उन्दुनायावनो ओमफ्राय बाबाया बयलार लाबोखांबाथाय ओंखाम ओंख्रि संसैलाय आरोना लोगोफोर दायो जोंहा बाबाजों आंजों साहा लोंसै आरोना लोगोफोरनो गन' खाबसे लोंसै ओंखाम ओंखारबाय लोगोफोर मेंबाय बाबायाबो फिसौजोखौ लानानै मेंबाय हरथाव बाथावनो दा मोनायाव गायनोसै थेने फुखांबाय लोगोफोरनो आथिखालासो थाबावबाय जानला मोनलानो फुनायानो जाबावासैसो मामिखौ बाबानो होनानै हाखु दाखु फुबाय आङो दायो बिथिं फुल गायखांजोब्बा देखायफिनसै हाग्राबो एसे नै बेखौ फुरलाबायनांगौ र' दायो बानायजोबसै मैथा बिफांखौबो दायो दानफायसै दोनबाय थानो हाया गेजेर गांनो गोदान खिलिखाला इयो बेगरखौ दायो एरख'नोसै जोलै दोनसै ओइ बाथौआव फुनो आद्रा थाबाय रुगुंखौल' फुबाय आङो फुखांबाय लोगोफोर नै दायो बेखौ सुबावनांगौ नै लेथ्रा जानानै दं फुखांजोबथ'बाय खुनुरुखुम फुखांबाय बयलार लाबोबाय संसै दायो नै सामब्राम देनो नागिरदों नै गेस खालायबाय थफ्लाया बिथिं बाबाया बिथिं दङ आंहा संसै ओमफ्राय थफ्लाया सिखारलायबाय नै थाब संग्रोनोसै र' देनानै लाग्रोनि बेखौ खुनुरुखुम ओंखाम जानबोबाय बयलाराव दै होबोबाय खेसें खुसें गाबगासिनोसो खेंखायगासिनो आंहा उन्दुनाया आद्राबाथाय बिदिनो बेना
दै होबोबाय खुनुरुखुम ओंखाम संबोबाय जाबाय आब'नो बोरै मोखाङा मारै दं आयु गुंग्राया जाबाय खुरखांबाय बाबा जाबोथ'दो बाबा जाबो खुरखांबाय नै मामिनोबो दंसै मामिन लानोसै बाराव लायबाय आरोना हाखु दाखुनो थाब थाब सुबाय ओमफ्राय दायो बाबाया बयलार बेदर लायनो थांदों आरोना ओमफ्राय दायोथ' बेदर जागोन नालाय ओमफ्राय मारै हाबनो साननानै आङो दानो ओंखामखौ फुखाबाय आरोना खामानियानो बेल'खासै नालाय ओंखायनो फुखाबाय आङो बाबाया फैखासिगोन बेयो ओमफ्राय दा फुखांखाबाय ओमफ्राय बे एसे मन्दिरनि एसे थोरसि लथा दं आरो बेखौबो सुनानै दोनफाखाजोबनोसै आङो नै बेखौबो सुग्रोनोसै ओमफ्राय ओंखाम ओंख्रि संसै आरोना बाबाया फैबाय बियो फैसिगोन बियो बयलार लायदोंमोन आरोना दायो बेखौ सुखांबाथाय जाबाय आरोना लोगोफोर जोंना दाउ बयलार फाजाया देन्दा गिदिरखा गायखांजोब्बाय ओमफ्राय रोगानोसै एबाराव गायखांजोब्बाय फांसेल'सै दा फैबाय जालायाव गायनोसै नै बेखौ हाया एसे आग्लायबाय बालथिङाव दोनसै बाबाया जाग्रोथोंसै र' दे लाबो दे माम जाखांनानै माम जाबावो ओंखाम जाखांबाय सुखांबाय डाइरेक्ट फुल गायनो नागिरबाय आरो गेन्द्राया हाखौ जावग्लिगासिनो ओमफ्राय मैयाथ' हासारखौ बावबोबायसो जोङो ओमफ्राय गोबोरखि होनोसै गोबोरखि देख्रुबना फैबाय आं ओमफ्राय गेन्द्राया हाजों लागायगासिनो आरो नायनि देखायनोसै आं नोंथांनो नायलांदो जाखांग्रोमोना मावनाया देनजार मेंखाबाय र' गेन्द्राखौ देखायनोसै एबाराव हा जावग्लिगासिनो गोबोरखिजों हाजों मिक्स खालामखांबाय ओंखायनो गायनोसै ने नोंसो खागोन नामा मामि रोगानोसै दाना लामायाव जोंना ओमफ्राय गेन्द्राया बिथिंजाय साजायदों ओरैजाय फुल बोराय बोरायफोरखौ साजायदों आरो बेहा बिथिं ओमफ्राय आंना ओरैजाय दा मोजां जाबा देखायनोसै खनसेनो र' बानायग्रोबावनि एसे नैबे हाग्राखौबो एसे सनबावनांगौ हाग्रा एसे खिलिनानै दङ बेखौ सनग्रोनोसै जाबाय दासो हाबाय